हेलो फ्रेंड्स बरायबाय mybodotech चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामगोन मोनसे बिग आपडेट eshram कार्डनि सायाव लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिगोन बिनिफ्राय नोंथांमोना माखासे एड्रेस बा डकुमेन्ट्सफोरनि सायाव माखासे एरर जादों एबा नोंथांनि डाटाया इनकारेक्ट जादों एबा कारेक्सन खालामनांगौ लागा दङ एबा नोंथांनि eshram कार्डआव मिस्टेक फैदों जुदि नोंथाङा डेट अफ बार्थनि मिस्टेक बा एड्रेसनि मिस्टेक बा फट' सिगनेचारफोरनि माखासे मिस्टेकफोर जुदि फट'नि मिस्टेकफोर बेफोरबायदि जादोंब्ला एबा डेट अफ बार्थनि मिस्टेकफोर जादोंब्ला नोंथांमोना बेखौ जों बोरै आपडेट खालामनानै लानो हायो एबा जों कारेक्सन खालामनानै लानो हायो बेनि सोमोन्दैबो नोंथांमोना मिथिगोन आरो जुदि eshram कार्डआ गोमाबायब्ला जों बेखौ बोरै गोदानै मोनफिननो हायो बेखौबो जोङो बे भिडिअनि गेजेरजों मिथिनानै लानो हानाय जागोन। नोंथाङा जेबो सिन्था खालामनाङा जे नोंथांनि eshram कार्डआ गोमाबायब्लाबो एबा बबेबा थाबायब्लाबो नोंथाङा जुदि इउएनए नाम्बारा जुदि दङब्ला एबा जिरक्स कपिफोर थालांदोंब्ला बिनि गेजेरजोंनो नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै लाफिननो हानाय जायो। बिनि स्टेपखौबो नोंथांमोननो दिन्थिगोन फारि फारि बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय खावलायबाय आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम हाजासे बिनि थाखायनो नोंथांमोनखौ गुरैयै खावलायबाय। दायो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय जाहाथे कनफिउज गैयाजासे गासैबो बुजिनानै मोनो आरो नोंथाङा गावनि मबाइलजोंनो गोदानै eshram कार्डखौ डाउनलड खालामनानै लानो हानाय जायो। दायो आङो eshram कार्डनि अफिशियेल साइटआव हाबनानै दंफैखायो बेनि गासैबो माखासे डिटेल्सफोरखौ आङो नायगोन आरो नोंथांमोननो दिन्थिगोन। दायो बियो मोनसे eshram कार्डनि गासैबो डिटेल्स आरोना आं बे डिटेल्सखौ आङो प्रिभिउ सेल्फ डिक्लारेशननि अपसननि सिङाव थांनानै आंनो गासैबो पार्सनेल डिटेल्सनिफ्राय लानानै एकाउन्ट नमिनि गासैबो बेवहाय एड्रेस गासैखौबो आं नोंथांमोननिसिम नायनानै दिन्थिगोन जे बेनि आन्दाराव माखासे मिस्टेकफोर दङ नामा एबा बेखौ जोङो माबोरैहाय कारेक्सन खालामनो हायो जोङो बेनि सोमोन्दै बे भिडिअनि गेजेरजों मोनगोन नालाय। नाथाय जुदि नोंथांनि फट'आ eshram कार्डआव फैयाखैब्ला नोंथाङा बेखौ आपडेट खालामनानै मबाइलनि गेजेरजों लानो हानाय नङा। बेखौ जोङो CSC सेन्टारनि गेजेरजों थांनानै नोंथाङा EKYC होनानै बिथांमोना एडिट अपसन मोनगोन बे एडिट अपसननि गेजेरजों नोंथांमोना फट'खौ बानायनानै लानो हानाय जागोन। जे फट'आ नोंथांनि आधार कार्डआव थानाय फट'आसो बेहाय फैयो नालाय आधार कार्डआव थानाय जा फट' बेसो नोंथांनि eshramआव फैयो। बेनिखायनो नोंथांनि माखासे डाटाया इनकारेक्ट जादोंब्ला डेट अफ बार्थआ मिस्टेक जादोंब्लानो नोंथांमोननि eshram कार्डआव फट'आ फैनाय नङा जेराव आधार कार्डनि थाखानाय फट'आसो फैयो नालाय बेवहाय आधार कार्डनिजों डेट अफ बार्थजों नोंथांनि इन्टार खालामनाय नोंथांनि डाटा जा सिगाङाव साबमिट खालामदोंमोन इन्टार खालामनानै बैयाव मिस्टेक जादोंमोनब्लानो नोंथांनि फट'आ eshram कार्डआव फैनाय जाया। दायो जोङो बेखौ क्लियार जाबाय। बेनिफ्राय जोङो पार्सनेल डिटेल्सफोर बेफोरखौ गासैबो नोंथांमोनहा बे मबाइलनि एबा एन्ड्रइड मबाइलनि गेजेरजोंनो नोंथांमोना बे eshram कार्डनि सिङाव थांनानै eshram कार्ड अनलाइननि गेजेरजों नोंथांमोना मबाइलावनो बानायनानै लानो हानाय जायो। बेनिफ्राय नमिनि डिटेल्स बेनिफ्राय एड्रेस गासैबो डिटेल्सफोरखौ जोङो आपडेटनि गेजेरजोंनो नोंथांमोना बानायनानै लानो हानाय जागोन। क्वालिफिकेसन अकुपेशन्स एबा नोंथांनि स्किल्सफोर बेनिफ्राय गासैबो नोंथांमोना बेंक डिटेल्सखौ लानानैबो गासैबो एडिट खालामनो हायो। दानिया जों बेखौ माबोरैहाय एडिट खालामनो हायो होननानै बुङोब्ला जों बेखौ फार्स्टनिफ्राय नोंथांमोना नायफिनदो। दानिया जोङो आपडेट खालामनानै लानो थाखाय नोंथाङा जायखिजाया मोनसे ब्राउजार खुलिनानै बे ब्राउजाराव नोंथांमोना eshram बेबादि मोनसे टाइप खालामनानै नोंथाङा सार्च खालामदो। सार्च खालामोबा जोङो नैबेबादि इन्टारफेसखौ जोङो मोनफैनो हायो। बेवहाय जोङो नुनो मोन्दों बेहाय गोजौआव रेजिस्टार अन eshram नोंथाङा नुनो मोन्दों बेवहाय नोंथाङा गोदानै नोंथाङा एप्लाइ खालामनानै लानो हागोन। बेनिफ्राय नोंथाङा जुदि अलरेडि रेजिस्टार्ड खाबा एबा नोंथाङा eshram दंखायोमोन नाथाय आपडेट खालामगोन नोंथाङा गोमाबाय नोंथाङा गोदानै बेखौ डाउनलड खालामनानै लागोन अब्लाबो नोंथांमोना बेहाय आपडेटआव नोंथांमोना थांनानै बानायनो हायो। जोङो आपडेटखौ खालामनानै लानायाबो मास्ट बि बेयो गोनांथारखा जेरावहाय नोंथाङा सिगाङाव स्किल्सफोर गैयामोनबाबो स्किल्सफोर माबा मोनसे खालामनानै नोंथांमोना नोंथांनि अकुपेशन क्वालिफिकेसन बा इडुकेसन क्वालिफिकेसन बेफोरखौ नोंथांमोना गोदानै नोंथांमोना लायो नालाय एबा बेफोरखौ आपडेट खालामनानै लानो हानाय जायो। बेनिखायनो जोङो बेखौ आपडेट खालामनो थाखाय आपडेट अपसनाव जोङो थुनानै लागोन। आपडेटआव जोङो क्लिक खालामनाय लोगो लोगो जों बेबायदि मोनसे अपसन मोननो हायो बेवहाय इउएनए नाम्बार जोंनि eshramनि इउएनए नाम्बारखौ बेहाय नोंथांमोना टाइप खालामदो। बेनिफ्राय नोंथांमोनहा डेट अफ बार्थ बेहाय इन्टार खालामदो खेबसा बेनिफ्राय जेनेरेट अटिपि नोंथांमोना बेहाय क्लिक खालामनानै होगोन। बेनिफ्राय नोंथांनि जा eshramनि रेजिस्टार मबाइल नाम्बार बेहाय नोंथांमोना अटिपि मोनगोन। अटिपि मोनोबा जोङो भेलिडेट खालामनानै जोङो मोनसे इन्टारफेस मोननो हाबावगोन। दायो बेखौ फिलआप खालामसै। नोंथांमोना डेट अफ बार्थखौ बेहाय नुनो मोन्दों बेबायदि नोंथांमोना नोंथांनि इयारखौ सेलेक्ट खालामनो थाखाय बेहाय 2007 जों बे अपसन नुनो मोनदों ना नोंथाङा बेहाय क्लिक खालामनानै हो। बेनिफ्राय नोंथाङा नोंथांनि मान्थखौ नैबे एर'नि गेजेरजों नोंथांमोना सेलेक्ट खालामनो हागोन एबा बेहाय नेक्स्ट थुनानै नोंथांमोननि मान्थखौ सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय नोंथांनि डेटखौ सेलेक्ट खालामदो। जेब्लानाखि नोंथाङा बेवहाय नोंथांनि इउएनए नाम्बार बेखौ इन्टार खालामखांनायनि उनाव डेट अफ बार्थ
बेफोरखौ गासैखौबो नोंथांमोना जेब्ला फिलआप खालामखांनायनि उनाव बे अपसन जेनेरेट अटिपि नुनो मोनदों बेहाय नोंथाङा क्लिक खालामनानै होदो। बेवहाय सेकेन्ड खारगोन लोगोफोर, बेहाय अटिपि फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेखौ इन्टार खालाम जाहाथे सेकेन्डआ जोबगारा एबा टाइम आउट जाया। दायो भेलिडेट अपसन नुनो मोनदों, नोंथांमोना बे भेलिडेटआव क्लिक खालामनानै होदो। भेलिडेट अपसन क्लिक खालामनानै नोंथांमोना बेबायदि मोनसे इन्टारफेसबो फैनो हागौ। जोङो बेखौ क्ल'सआव थुनानैबो बारनो हायो। बेयो जाहैबाय मोनसे फाइन एलिजिबल स्किम। नोंथांनि ईश्रम कार्ड, नोंथांनि जा रेजिस्टार ईश्रम कार्ड, बे ईश्रम कार्ड बे क्राइटेरियाखौ लानानै मा नोंथांमोना स्केम एबा मानि सायाव माबा मोनसे स्किल्सनि इडुकेसन बा ट्रेनिं कर्सफोर माबा मोनसेफोर लानो हायो नामा, बेफोरनि माखासे बेवहाय माखासे एन्टारप्रिनारशिप एबा माखासे स्किल्स ट्रेनिंफोरनि अफार्सफोर एबा स्किम्सफोर, नोंथांनि इलिजिबल स्किम्स, नोंथाङा मा सोलोंनो हाथावथाव बेफोरबायदि माखासे स्किम्सफोर थायो, अपसन्स फैयो। बेहाय नोंथांमोना नायनो हायो आरो बेनि गेजेरजों बेहाय गेट स्किमाव क्लिक खालामनानै होयोबा नोंथांमोना नुनो मोननाय जायो नोंथांनि इलिजिबल माखासे मा सोलोंनो हाथावथाव बेनि नोंथांनि स्किम्स अफारफोरखौ। बेनिफ्राय नोंथाङा क्ल'सआव थुनानै नोंथाङा बेखौ बारनो हायो। दायो आं क्ल'सआव थुबाय। नोंथाङा बेबायदि मोनसे इन्टारफेस नुनो मोनबाय। जेब्ला नोंथाङा ईश्रम कार्डखौ आपडेट खालामनानै लानो गोनां अब्ला नोंथाङा बे आपडेट प्रफाइलाव थांनांगोन। बेनिफ्राय नोंथाङा नोंथांनि स्किम्स, जों दहाय जा अपसन नुनो मोन्दोंमोन बे अपसनसा नैबावबो दंफैयो। जों बेनि गेजेरजोंबो नायनो हायो। जा सिगाङाव बुंदोंमोन बेजों सेम। बेहाय नोंथांनि फाइन एलिजिबल स्किम्सफोरखौ नोंथाङा मा अफार्स दङ बेखौ नोंथाङा बेनि गेजेरजों नायनानै लानो हायो। बेनिफ्राय नोंथाङा जुदि डाउनल'डल' खालामनानै लानांगौ, नोंथाङा नोंथांनि ईश्रम कार्डखौ गोमाबाय नाथाय नोंथांनो नांफिनगौ, अब्ला बेहाय डाउनल'ड UNA कार्ड बा UN बे कार्डखौ नोंथाङा बेहाय क्लिक खालामनानै डाउनल'ड खालामनानै लानो हानाय जागोन। बेनिफ्राय जोङो माखासे इडिट खालामनांगौ एबा नोंथांनि माखासे स्किल्स बा अकुपेशन्स बेफोरखौ आपडेट खालामनांगौब्ला, एड्रेसफोरखौ नोंथांमोना इडिट एबा आपडेट खालामनांगौ जायोब्ला नोंथांमोना आपडेट प्रफाइलाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होदो। दायो आं क्लिक खालामबाय। बेनिफ्राय जों बेबायदि मोनसे अपसन नुनो मोनबाय आरोना, आपडेट प्रफाइलनो। बे अपसनाव नोंथांमोना नोंथांनि गोनांथिखौ नायनानै बेखौ इडिट खालामनानै लानो हानाय जायो। बेहाय नोंथाङा जुदि एड्रेस कारेक्सन खालामनांगौ बेहाय क्लिक खालामदो। बेनिफ्राय अकुपेशन आरो स्किल्सफोर नोंथांमोना दंदेरसै, बेखौ आपडेट खालामनांगौब्ला बेवहाय खालामनो हागोन। आरो नोंथाङा जुदि इरर इनकारेक्टफोर जादोंब्ला बेवहायबो नोंथांमोना थांनानै बानायनो हागोन। ओमफ्राय गाहायाव नुनो मोनदों नोंथांमोना प्रिभिउ प्रफाइल। बे प्रिभिउ प्रफाइलाव नोंथांमोना हाबनानै नोंथांनि गासैबो डिटेल्सफोरखौ खेबसेनो नायखानानै लानो हायो जेन बबेवहायबा माखासे मिस्टेकफोर दंखुमाबावो नामा। बेनि गेजेरजों गासैबो फुल डिटेल्सखौ नोंथांमोना मोननो हागोन, जेराव आं दहायो बे डिटेल्सखौनो नायनानै नोंथांमोननो दिन्थिदोंमोन। बेनिफ्राय गाहायाव नुनो मोनदों, बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों पार्सनेल इनफरमेसन। बेहाय पार्सनेल नोंथांनि बेहाय डेट अफ बार्थ बायदिसिना, बेहाय नोंथांनि प्रफाइल बेहाय नुनो मोनगोन। बेनिफ्राय इडुकेसन एन्ड इनकाम, नोंथांमोना ईश्रम कार्डखौ इलिजिबल जानो थाखाय मोननो थाखाय नोंथांमोना 10,000नि खम मान्थलि इनकाम जानो नांगौ, नङा होमबा। बेफोर अपसना बेनि गेजेरजोंसो नोंथांमोना मोननो हानाय जायो ईश्रमखौ। दायो नोंथांमोना बेहाय इडुकेसन एन्ड इनकाम बेखौबो नोंथांमोना इडिट खालामनानै लानो हानाय जागोन। बेनिफ्राय बेंक एकाउन्ट डिटेल्सआ जुदि माबा मोनसे मिस्टेक दंबा बेनि गेजेरजों नोंथांमोना इडिट खालामगोन एबा आपडेट खालामनानै लानो हानाय जागोन। दायो जोङो एसेब्लाबो थांनानै नायनोसै पार्सनेल इनफरमेसन जों बाहाय मा इडिट खालामनो हायो नाय। नोंथांमोना बेहाय येस अपसन नुनो मोनदों, बेहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होबाव। जोङो बेबायदि अपसन नुनो मोनबाय। बेहाय इडिट अपसन दङ नै, नोंथांमोना बेहाय नुनो मोनबाय इमारजेन्सि मबाइल नाम्बार, नोंथांमोना गुबुन मोनसे मबाइल नाम्बारखौबो होनो हायो आरोबाव एक्टिभ मबाइल नाम्बार। बेनिफ्राय इमेल, बेहाय गासैबो डाटाया नोंथांनिया क्लियार दङ। बिदिनो ससियेल केटेगरि सार्टिफिकेट माबा मोनसे दंबा नोंथांमोना बेहाय होनो हायो, जुदि होआब्लाबो बेहाय जेबो नङा। दायो बेहाय गासैबो डिटेल्सआ, बेहाय पार्सनेल डिटेल्सआ आंना गासैबो बेहाय कारेक्टयैनो दंजोबो। बे पार्सनेल डिटेल्सआव दङ गासै नमिनि, गावनि मबाइल नाम्बार, इमेल, फादार्स रिलेसनशिप, गार्जेनफोरनि एड्रेसा बाव दंजोबो। दायो आं पार्सनेल इनफरमेसनखौ नायदों, बेयो गासैबो थिगानो दं। बेनिफ्राय इडुकेसन एन्ड इनकाम, बेहाय जोङो माबायदि अपसन जों नुनो हायो जों बेखौबो नायनोसै। बेवहाय नाय, नोंथांमोना क्वालिफिकेसन आपडेट खालामनो हायो। जोङो बे अपसना बेनो नालाय, इडुकेसन क्वालिफिकेसन एन्ड इनकाम। बेनि सायाव नोंथाङा मा क्वालिफिकेसन दायो, सिगाङाव मामोन, दा निस्सय क्वालिफिकेसना नोंथाङा बारायबाय, अब्ला नोंथांमोना बेनि गेजेरजों आपडेट खालामनानै लानो हागोन। बेनिफ्राय नोंथाङा क्वालिफिकेसन सार्टिफिकेटखौबो बेहाय आपडेट एबा आपल'ड खालामनानै होनो हागोन। बेनिफ्राय नोंथांनि इनकाम, मान्थलि इनकाम सेलारि एबा नोंथांनि इनकाम स्लेब, बेहायबो नोंथाङा बेखौ इडिट खालामनो हायो जुदि नोंथाङा बारासिन इनकाम खालामनो हाबायब्ला।
बेनिफ्राय बेवहाय इनकाम सार्टिफिकेट नोंथाङा आपल'ड होनो हायो आरो होआब्लाबो जेबो नङा। दानिया नोंथांनि गासैबो बेहाय डाटाया कारेक्टब्ला नोंथाङा बेहाय आपडेटआव नोंथाङा क्लिक खालामनानै होदो। बेनिफ्राय कन्टिनिउआव खनसे क्लिक खालामनानै होबावदो। अब्ला जोङो बेहाय गासैबो थिग दं होननानै जों मिथिबाय। बेनिफ्राय जुदि नोंथाङा बेंक एकाउन्ट डिटेल्सखौ जुदि चेन्ज खालामनो एबा आपडेट खालामनोब्ला नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै होदो खनसे। दानिया जों सिगांनि बायदिनो सेम प्रसेस बियो येस अर नो दं। बेहायबो नोंथाङा जुदि बे आपडेटनि सिङाव थांथारोब्ला येस होदो। दायो नोंथाङा नोंथांनि बेहाय बेंक डिटेल्सखौ नुनो मोनगोन। बेंक एकाउन्ट नाम्बार, बेनिफ्राय IFSC कड, ब्रान्च नेम, बेंकनि नाम बेखौ गाहाय नुनो मोनगोन। नोंथाङा जुदि बेहाय एडिट खालामनांगौ दंब्ला बेहाय क्लिक खालामब्लानो नोंथाङा एडिट खालामनो हानाय जागोन। बेनिफ्राय बेहाय गासैबो कारेक्टबा एबा नोंथाङा जुदि बेहाय एन्टार खालामखांनायनि उनाव कारेक्ट खालामखांनायनि उनाव जाबायब्ला बेखौ आपडेट होदो। दायो कन्टिनिउआव नोंथाङा खनसे क्लिक खालामबावबानो बेयो आपडेट जाबाय। नोंथाङा जुदि एड्रेस आपडेट खालामनोब्ला बेवहाय थांनांगोन। बेनिफ्राय अकुपेसन एन्ड स्किल्सबा बेवहाय थांनांगोन। बेनिफ्राय गाहायाव नुनो मोनदों गासैबो डिटेल्सफोरखौ नोंथांमोनहा नायनो थाखाय नैबे प्रिभिउ प्रफाइलाव नोंथांमोना बेहाय थांनो हायो। जों बेहाय गासैखौबो जोङो नोंथांनि पार्सनेल इनफ'खौबो नोंथांमोना बेनि गेजेरजों गासैबो नुनो मोनगोन। नोंथांनि डेट अफ बार्थ, नोंथांनि नाम, बेनिफ्राय मबाइल नाम्बार गासैखौबो बेवहाय नोंथांनि जा स्टेटास बेखौ नुनो मोनजोबगोन। ओमफ्राय नमिनि एड्रेस, बेनिफ्राय एड्रेस, नोंथांनि क्वालिफिकेसन एन्ड इनकाम डिटेल्स, अकुपेसन डिटेल्स, बेंक एकाउन्ट डिटेल्स गासैखौबो नोंथांमोना बेवहाय नुनो मोननाय जायो। जुदि नोंथांमोना गासैबो जाजोब्बायबा एबा क्लियार जाबायबा नोंथांमोना बेवहाय लग आउटआव नोंथांमोना क्लिक खालामनानै होदो। अब्लानो बियो जाबाय। अब्ला लोगोफोर नोंथांमोना जानो हागौ निस्सय बुजिबाय बे भिडिअनि गेजेरजों, आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक खालाम, शेयार खालाम हाजासे, आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम। नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायहरनाय जाबाय। थेंक इउ फर वाचिं। बाय बाय। उननि भिडिअआव लोगो